बाक्सा जिल्लानि सदर मुसलपुर बाथौफुरिनि केन्द्रीय बाथौ फुजा मेलाया देग्लाय 50थि बोसोराव आगान होनायजों सनाथि फोरबो खुंनो थियारि। मागो दाननि नैथि मंगलबार अदेबानि गाबोननिफ्राय 12 साननि बायदि बायदि गाब गोनां हाबाफारिजों खुंनो गोनां केन्द्रीय बाथौ फुजानि सनाथि मायथाइजों लोब्बा लाखिनानै 1000 बर' सिख्लाफोरनि बागुरुम्बा मोसानाय दिन्थिफुंनो लाहार फाहार खालामनायजों लोगोसे मोसाखावरिफोरखौ फोरोंथाय होबाय थानाय जादों। 12 साननि हाबाफारियाव बलिउडनि देंखोगिरि जेलिकाय तामिन, अजय छेत्री, सारेगामापा 2023 नि देरहागिरि एलबार्ट काउपलेप्सा, बर'नि गागि मुंदांखा देंखोगिरि सुलेखा बसुमतारी, बिग्राय ब्रह्म बिथांमोनजों लोगोसे जाखांफुनाय माखासे मेथाइ रोजाबगिरिफोरा सानफ्रोमबोनि देंखो मोनाबिलियाव बाहागो लागोन। बेनि अनगायैबो हारिमु दिन्थिफुंनाय, सि जोम आरो बायदि बायदि मुवा बेसादनि बायनाय फाननायनि एक्सप', गुबुन गुबुन रोखोमनि जानाय आदार दिन्थिफुंसालि आरो हेलिकप्टार गाखोनायनि खाबु थागोन होनना मिथिहोयो। गुबुन फारसेथिं केन्द्रीय बाथौ फुजा मेलानि सनाथि मायथाइ फालिनाय हाबाफारियाव आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा, बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर', बिटिसिनि बारग' गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारिजों लोगोसे गुबुन माखासे दैदेनगिरिफोराबो बाहागो लागोन होनना केन्द्रीय बाथौ फुजा मेला सनाथि मायथाइ फालिथाय सामलाय आफादनिफ्राय मिथिहोयो। बाथौफुरि काथलिकआव मुसलपुरनिफ्राय थिक सानजाहा थानाय बाथौफुरि काथलिकआव केन्द्रीय बाथौ फुजा मेला सोलिगोन गाबोननिफ्राय जानुवारिनि 23 खालारनिफ्राय फेब्रुवारिनि 3 खालारसिम 12 दिन रंगिना हाबाफारि सोलिगोन। बिनिखायनो दिनै गिबि सानखालि मोनसे जुनिया मोसानाय दिन्थिनो थाखाय 1000 बागुरुम्बा मोसानाय दा नैबेहाय जोङो ट्रेनिं लागासिनो दङ। ट्रेनिं बागुरुम्बा डेन्स। बे बागुरुम्बा डेन्सआव जोंनि काथलिकआव बाथौफुरि एरिया बिनि अनगायैबो गोबां जायगानि गोबां गामिनिफ्राय बे बागुरुम्बा मोसानाय जे मोसागिरिफ्रा बाहागो लानो फैदों आरो जोङो आसा खालामदों जोंनि जे टारगेट 1000 सिख्लाफोरा बागुरुम्बा मोसागोन बेखौ जोङो दा रिहार्सेल होगासिनो दङ। गासै फेब्रुवारिनि 3 खालारसिम जागोन। गाबोन 23 जानुवारि, बिनि उनावहाय फेब्रुवारिनि 3 खालारसिम गासै 12 साननि रंगिना हाबाफारिजों गाजा गोमजायै बेवहाय जोङो केन्द्रीय बाथौ फुजा मेला खुंनो थाखाय आखायाव लानाय जादों। मानो होनना बुङोबा जोंनि बे केन्द्रीय बाथौ फुजा मेलाया 1975 मायथाइनिफ्राय फैयै 50 बोसोराव दिनै आगान होफैबाय देग्लाय। बेनिखायनो बेहाय जोङो सनाथि फोरबो खुंनो थाखाय हाबाफारि लानाय जादों। गासैबो जोंहा डक्टर हिमन्त बिश्व शर्मा चिफ मिनिस्टार अफ आसाम बिथाङा दङ। बिनि अनगायैबो जोंहा बिटिसिनि गाहाय प्रमद बर' फैगोन आरो बिनि अनगायै जोंनि गाहाय हाग्रामा महिलारि बिथांमोना बाहागो लागोन। हाबाफारि लेखा गोबां गुबुन खालारखारि बिथांमोनखौ प्रग्रामाव सेटआप खालामनाय जादों। रायजो राजाफोरखौ जोङो मिजिं खालामो बेयाव जों बयबो बाहागो लायो। ओरैनोथ' बाहागो लानायखौ नुनो मोनखायो आरो देग्लाय जों सनाथि फोरबो हिसाबै बांसिनै गाजा गोमजायै लैहोर फैगोन होनना जोङो मिजिं थिहरदों आरो खावलायनाय जायो।